खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायबाय। दिनै जों जोबोर गिदिर खौरां, बे खौराङानो जाहैबाय जोंनि बर' आइजो, सासे 15 बोसोरनि बर' आइजो नङा सिख्ला, हिन्जावसा गथ', 15 बोसोरनिल' गथ'। बे हिन्जावसाखौ मैयाहाय बुथारनानै गालांबाय। दा बेनिनो बागै माखासे खोथा सावरायगोन। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो जागायजेनसै दिनैनि बे भिडिअखौ। बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय जपा दं 1 नाम्बार सनापुर गामियाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाय जादों। 1 नाम्बार सनापुर गामिनि सिमल ब्रह्मनि दुइसिन फिसाजो रिंखां ब्रह्म, जायबा 15 बोसोरनि, बै रिंखां ब्रह्मखौ सुनिबारनि बेलासि समाव न'खराव रावबो गैयै समाव माखासे दुथांफोरा फैनानै बे रिंखां ब्रह्मखौ खास्रि बिस्रियै गोरनायाव सिखाजों हानानै बुथारनानै गालांबाय। आं नोंथांमोननो माखासे सावगारि देखायगासिनो दङ, नाथाय बे सावगारिया बेनि मेगनखौ मा होथेनानै दोननो नेबानो जाबाय। बेनो जाहैबाय बे मानसिया बा बे सिख्लाखौ, गथ'सासो, सिख्ला नङा बियो, 15 बोसोरनिसो। 15 बोसोरनिखौ सिख्ला होनजाया, 18 बोसोर जाब्लासो बे सासे सिख्ला जायो। बे 15 बोसोरनि गथ'आ मा दाय मावदोंमोन बेखौ जों जेबो मिथिया। नाथाय बे 15 बोसोरनि गथ'खौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा रावबो दासिमबो हमनो हायाखै। बे दुथाङा न'आव फैनानै हाबनानै बुथारना गालांबाय। आसरित लोगोफोर, ओरैबायदि दुखुनांथाव। आरो बेहाय लिरबावदों, मख'जाथावदि जाथायनि आन्दोआव थानाय दायनिगिरिखौ बे रादाबखौ लिरजासिम समाव मिथिनो मोननाय जायाखै। माने दायनिगिरिखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। मैयाहाय न'आव फैनानै बुथारनानै गालांबाय, नाथाय दायनिगिरिया सोर, दायनिगिरिया बबेयाव थांखो बेखौ दासिमबो जेबो सोलो मोननाय जायाखै। जाथाय जाखांनायनि उनाव पुलिसफोरा फैयो। पुलिसफोरा फैनानै माखासे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, नाथाय पुलिसफोरालाय मा खालामनो, बिसोरथ' मिथिया। दाखालिनि क'क्राझारनि जानायखौबो दाबो हमनो हायाखै। आं दानि बावैसो सिखारनानै वाट्सएप नायनाय लोगो लोगो बे खौरांखौ मोनबाय आं बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो गोबां दुखु मोनदों। आंनि गोसोआव साननाय फैदों, बे गथ'आ मा दाय मावदोंमोन, बे गथ'खौ बोरै बुथारखो, न'आव फैनानै बोरै बुथारनो हाखो, बेनि न'आव रावबो गैयामोन नामा, बेबायदि सानदोंमोन। नाथाय खौराङाव नायबाय आङो, बेनि न'आव रावबो गैयामोन आरो बे हारसिं दंमोन खोमा। बेनि थाखायनो बे रिंखां ब्रह्मखौ बेनि माखासे दुथांफ्रा न'आव फैनानै सिखाजों गोरनायाव हानानै बुथारनानै गालांबाय। जानो हागौ बेयो गोसोथोलायनायनि केस, नङा होमबा लोगोफोर? गोसोथोलायनायनि केसबो जानो हागौ, बेखौ जों रोखायै बुंनो हाया। जानो हागौसो होन्दों, नोंथांमोना बेखौ सिरियासै दाला। आं होन्दों आरोना, आंनि साननायावबा गोसोथोलायनायनि केस नङाबा माबा मोनसे गिदिर जाथाय बेनो जानो हागौ। नङाब्लाथ' मानसिखौ ओरैनो बुथारनो हाया। ओरैनो बुथारनो हागोन नामा सोरबा मानसिखौ? रावबो ओरैनो बुथारनो हाया। बे जाथाया जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि, आंबो बाक्सा डिस्ट्रिक्टनिखा, बरबरि 1 नाम्बार सनापुर गामियाव जादों। 1 नाम्बार सनापुर गामिनि रिंखां ब्रह्मआ 15 बोसोरल'मोन। खौराङाव फोसावनायाव जेब्ला बे रिंखां ब्रह्मखौ साननि बा बेलासिनि 2-3 रिंगासो समावनो बेबायदि खालामदों। आसलथे माबायदि जोंनि बर'फोरनि गामियाव माबायदि रावबो खाथियाव मानसि थाया नामा? बेहाय सासे मानसि बुथारफैदों, सानजौफुनि बेलासिनि 2 बाजिल'सो जादोंमोन। बे रावबो गैया नामा? ना बर'जों बर' बेबायदि मदद खालामलाया? बे होख्रावाखैमोन नामा? मा बुंनो जोंनि मानसिफोरखौ, 2 बाजि 3 बाजियावबो मानसि बुथारलांनो हायोबा बोरै जाबावगोन? आं बोरैबायदि मोनबायलै। नैबेहाय रोखायै लिरना होदों, नायबानो जाबाय। नै बे जाथाया बेलासिनि 2 बाजि रिंगासोआव जादों। बे समाव बर'फोरा मा उन्दुजोबो नामा? न'आव रावबो गैयामोन नामा? बेखौ जों जेबो मिथिया। नाथाय बासायनो हानांगौमोन, सासेयाव बर' मानसि थानांगौमोन बिसिनि न' खाथियाव। जों बेखौनो बुंदों। आं बेहाय रावनोबो एगेन्स्ट नङा, आं जायखिजाया जेखौ नुदों बेखौनो बुंदों। जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जागासिनो दं? दाखालि बावैसो क'क्राझारनि प्रमिला नार्जारि, जायबा आब', बेखौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनानै गोरनायाव सिखाजों हानानै बुथारखांबाय। आरो बेनि सिगां जोंनि डक्टर, बिथां नायल' जाल' सासेल' डक्टर राहुल बसुमतारीखौ जरहाट जिल्लायाव बेखौबो गोरनायाव सिखाजों हानानै खास्रि बिस्रि बुथारबाय। आरोबाव फिन मैयासो बे रिंखां ब्रह्मखौ, नोंथांमोना आं फट'आव देखायगासिनो दङ। फट'खौथ' देखायनो हाजोबनाय नङा, बे मेगनाव होथेनाय दङ। बेनोमोन मानसिया, बेखौबो खास्रि बिस्रि अबथिरा जिउ फोजोबनानै गालांबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोंनो फिननाय नांगौ। मानि थाखाय जादों बेफोरबायदि, मानि थाखाय जादों, सोरनि थाखाय जादों, बेखौ पुलिसफोरा थाबैनो फिननायखौ होनो हानांगौ आरो आसाम सरकाराबो थाबैनो फिननाय होनांगौ। दा बेनि थाखायनो आं बेफोरखौ बुंदों। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, आं जोबोद दुखु मोनदों दिनै। नोंथांमोना एसे मेनेज खालामबानो जाबाय। दा जियानो जादोला, बिनानाव रिंखां ब्रह्मनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथोंसै। आरो बेखौ जायबा बुथारदों बै दायनिगिरिया थाबैनो एरेस्ट खालामजानांगौ आरो फासिनि साजा मोननांगौ। बाय बाय।